अनामिका अन थेंक इउ आब' अन थेंक इउ स' माच जुमना आब'आ बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै फैफिनबाय आरो ना। मा खबर जुमना आब'? बोरै सोलिगासिनो खोन्थाहरदो खबर सबर शुटिंआ बोरै सोलिदों? ओमफ्राय जुमना आब' माथो नोंनि जेबो नटिफिकेसन मोनफैथाराखै आंनावलाय भिडिअ आगारना हगाराखै आब'? गाज्रि मानो गाज्रि आब' मानो? आगाराखै नामब्रा आगाराखै आरोना नटिफिकेसन जेबो फैयाखै। अबस्था खाराब दाना मानो मा जादों आब' मा जादों खोन्थाहरदो दे खोन्थाथावनाबा खोन्थाहरदो। अबस्था खाराब नामजादा आब'आ जोंना जुमना आब'। माबाफोर प्रब्लेम जादों नामा आब' खोन्थाथावनाबा खोन्थानो हागोन बा लाइक खालामनानै सापर्ट खालामना होदो आब' फंबाय साननानै। जायाखै ना मा होनो टेनथा जाया अके खिन्था अके आब' न' प्रब्लेम अके आब' मोजां गुड आदसा प्रब्लेमा जाखायोलै आब' टेनसन लानाङा आंबा नै आंबो एकदम प्रब्लेम आंबो दायो न'आव गैया आब' आंबो बेलेगावसो दंफैयो। कमेन्ट एभ्रिवान ओमफ्राय मा ओंख्रि जानाय आब' जुमना खोन्थाहरलाय मा ओंख्रि जानाय? आब' जुमना आं मोनसे भिडिअ आगारदोंमोनलै दहैयो ओमफ्राय सोलाबोबोला नायना होदो। बेसे आवगायखो आगै दाना गैयालै आब' मा बुंनोब्रा आवगायानो माथो गैया। आंबो एकदमबारे बेलेगावसो दंफैयोलै आब' नोंसिनिखिसो दंफैयो आङो नोंसिनि सोनाबसो दंफैयो आङो। नोंसिनि सोनाब साइडखिसो दंफैयो आंबो लोमजादों माने आंबो मोनसे प्रब्लेम जानानै दंगासिनो आरोना। नायखांबाय दा थेंक इउ स' माच आब' थेंक इउ स' माच। सोर दङ कमेन्ट खालाम एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए कौन है। हेलो टेस्टिं मुजुर गेमार 19 लाइक डान थेंक इउ स' माच मुजुर लाइक दसे फैबाय दे नाना अके मुजुर ब्र दसे सापर्ट खालामना दे 5 मिनिटसो सापर्ट खालामबाबो जेबो जागोन दे लागातार साखात कमेन्ट 5 मिनिटसो होना गालांदो ब्र मुजुर ब्र अननानै फंबाय साननानै। फंबाय साननानै साखात दसे कमेन्ट गारना गालांदो लोगोफोर। गुड इभिनिं ब्र दाना गुड इभिनिं जायला अफिसियेल ब्र गुड इभिनिं ब्र जायला ब्र मा खालामदों खोन्थादो दे गुड इभिनिं
एभ्रिवान गाइस प्लिज कमेन्ट कीजिए जोंना मुजुर ब्र मा खालामबाय दङ मा ओंख्रि जाखो गुड इभिनिं ओमफ्राय जायला ब्र मा खालाम सबर खोन्थाहरदो दे मा खालामबाय दं दायो जुमुना आब' ओमफ्राय टेनसन लानाङा आराम जागोन थिगैनो जागोन प्रब्लेमा फैखायोलै प्रब्लेम फैबासो साक्सेस आरोना बेसेबां लाइफआव प्रब्लेम फैयो अब्लानो सानना ला साक्सेसआ खाथि जाफैबाय होननानै आरोना स्किपआ मा होनदों जोंनाबा मोनसे सर्ट मुभि फैबाय दं साब खालाम आरो शेयार खालामना हो दै आगै अके जुमुना आब' अके टेनसन लानाङा नों भिडिअखौल' आपल'ड खालाम आंथ' नायखायो नोंनि भिडिअखौ आं नायगोन दे नोंनि भिडिअखौ शेयार खालामना होगोन दे आं फेसबुकआवबो अके नों आगारबानो जाबाय जोंना मा होनदों मोजां ब्र अके जाला ब्र मोजां दाना थेंक इउ अके थेंक इउ होनना बुंनो अके वेलकाम जायला मा होनदों नों मा खालामदों ब्र आं ब्र नैलै उन्दुलाबायना दं आं ब्र उन्दुलाबायनासो दं आरोना उन्दुलाबायना दं आरोना ब्र आङो सातजन दं आरोना सातजनाव लाइकआनो साथामल' लाइक जादों माथो साथामल' लाइक होदों सातजनाव सानैल'सो लाइक होदों नामा सासेखौथ' आं साब्रै लाइक होदों आरोना अके थेंक इउ स' माच साथाम लाइक थेंक इउ सोर लाइक होगोन दाय साथाम एसकिबाट एभ्रिवान गाइस प्लिज कमेन्ट खालामदो दे सोर दङ कमेन्ट खालामदो जायला ब्र मा ओंख्रि जानाय मोनो ब्र माबा मा होनना बुंगोन खुमब्रासोमोन खुमब्रा ओंख्रिसोमोन ब्र जायला ब्र नोंस्रालाय मा ओंख्रि जानायमोन ब्र जुमुना आब' मोनालाय मा ओंख्रि जानायमोन जायला ब्र नोंस्रा मा ओंख्रि जानायमोन मुजुरा अन थेंक इउ स' माच जायला अफिसियेला मा होनदों जोंना दालि आरो बयके भेरि टेस्टि गोथाव ओमफ्राय कमेन्ट दे राधे भेरि नाइस सर थेंक इउ स' माच मुजुर गेमिं ब्र मा खालामबाय दङ गेमिं ब्र 99 ब्र मा खालामबाय दङ ओमफ्राय खोन्थाहरदो दे 99 ब्र नों बहानिमोन
ब्र' एसे इन्ट्रडाक्सन होदो नोंनि सोमोन्दै ब्र'। ओमफ्राय दे सोर दङ कमेन्ट खालामदो। नायखोमानानैल' थाबाय थासिगोन नामाब्रा लेबार इज डेमेज। आं थांथ'नोसै नों शेर रायलायबाय था दे अके आब' थेंक इउ स' माच। जुमुनाबो दसे समब्लाबो आंनि लियाव फैनानै आंखौ सापर्ट खालामबायनि थाखाय थेंक इउ स' माच आब'। एवरीवन गाइस कौन है प्लिज कमेंट कीजिए। बिदि नायखोमाबायल' थाबा आं बोरै मिथिगोन जेनेबा आंनि लियाव दङ होननानै, ओंखायनो कमेन्ट खालामबानो जाबाय। जोंना मुजुरा अनल' आरोना अके मुजुर। मुजुर बर' ना मा जाखो मुजुरा जोंना बर'सोथ' फाग्ला मुजुर। सिकिउरिटि ब्र' हेल' सिकिउरिटि ब्र' आइडि हरदे होनदा ब्र' आं न'आव गैयालै मुजुर ब्र' आइडियालाय दङ आंनाव, आं न'आव गैया माने आं न'आव गैया ब्र'। आं न'आव गैया दे ब्र'। आं माबायावसो दङ ब्र' बङाइगावआवसो दं आं बङाइगावआवसो दङ, आं न'आव गैया लोगोफोर। आं जुदि न'आव थानाय मोनब्ला आं आइडि हरगौमोन, नाथाय बङाइगावआवसो दं आरोना मुजुरफ्रा बङाइगाव मा होनो इउनिभार्सेल फान जन होननायाव दं आरो इउनिभार्सेलाव दङ आङो। जोंना अनामिका अन होनबाय आरोना थेंक इउ। मा होनना बुङो जोंना कमेन्ट गासैबो डाब्लिउ उथावदों नोंलै रावबो गैया माथो कमेन्ट खालामा, कमेन्टखौनो रावबो खालामा माथो। गैया माबोरैथाय रावबो कमेन्ट खालामा, एफा 8 जन 9 जन गाहाम जानानै थांबाय आरो कमेन्टखौनो खालामासै रावबो फाग्लासो। एभ्रिवान गाइस कमेन्ट खालामदो दे। सोर दङ
mana buंदों Victor oke yo Hanesing जाबायलै yo guys नेहारलै yo ya माबानिया मा होनो जेम्सनिया माबोरैमोनलाय ya नै सोरसिनबा रावबो गैला कमेन्ट खालामग्रा आंबो दसेल' बिदिनो थानोसै आलनो कमेन्ट खालामाबाबो जेबो नंला ब्र माबोरै लाबोखो गेम अफार जाबायलै ब्र गेम अफार जानायानो जाबाय गेम अफार गेम अफार ayo मा बुंनो ब्र I'm doggy style मा मुजरफ्रा doggy style आरो सिख्लाफ्रा मा स्टाइलखौ मोजां मोनो मुजर bro I am tiger tiger जाहैबाय मा मुजरआ tiger man full watching thank you नोंनो रोजा साबायखर थाबाय मुजुर ब्र एकदमबारे रोजा साबायखर रावबो सापर्ट होआसै आंखौ दिनैनि टाइमाव नोंल' आरोना thank you you all friend thank you so much thank you W what time माबा होनला जोब्बायलै जोंना मुजुर ब्र'आ only moly guys मुजुर ब्र' लाइक दान सोरबा खालामफुमा फैबाय नै सासे सोरबा लाइक दान सासे खालामफुमावबाय I'm dog man माबोरै मोनलाय र'
बिदिनो I'm dog man लाबायनाय बोरैबा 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 मा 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 X-Men ओं WW X-Men माबा मुजुर ब्र नोंनाव मोनसे कुइसन सोंनो आरोना आङो मुजुर ब्र समायना समायना सिख्लाफोरा मानो थाब थाब हाबा जायो आरोना ब्र बेनिफ्राय बे जाबाय मोनसे कुइसन थांलायबाय ब्र बिनि एन्सारखौ होदो नोङो आरो नेक्स्ट कुइसना जाहैबाय ब्र नों बबे हादरनि सिख्लाफोरखौ बांसिन फसायो माने इण्डिया बेनिफ्राय हमना ला ब्राजिल थाइलेण्ड जापान इउरपियान अस्ट्रेलिया बबे हादरनि सिख्लाखौ नों बांसिन फसायो माने ओमफ्राय उइद्र थेंक इउ उइद्र खालामनांगोन जोङो हेलौ लोगोफोर नोंसोरखौ गासैखौबो उइद्र खालामजोबसिगोन जोङो मुजुरनाजों आं करियाननिखौ साबसिन मोनो फसायो करियानिखौ साबसिन फसायो आरो नों ब्र बारे मोनबाथाय एकदमबारे ब्र नोङो करियानिखौ गारनो नादांलै ने मोदोम बिबां बांसिन माबानिसो फसायोलै ब्र चाइनानि सिख्लाफोरखौसो फसायो बे बोरैया मोनो आरो आं चाइनानि सिख्लाफोरखौ दिनैलाय मा नायखुमाजोबखोरा मानसिफोरालाय एकदम गोलेर बिखा गोजालै दिनैनि एलबिया आंनियाव मानसिफोर आरोना गोलेर बिखा नायखुमाजोब्बाय आरोना जास्ट फानि अके फानि ब्र अनलि फर इन्टारटेनमेन्ट नोंलाय इन्टारटेनमेन्ट जानांगौ ब्र होमबासो जायो होद लागायना हो ब्र आम्बागाव फेरगाव मुजुर ब्र नों बहानिमोन ब्र मा जायगानिमोन मा माबानिमोन नोङो खोन्थाहरदो दे बबे गुदुंनिफ्राय मुजुर ब्र बबे गुदुंनिफ्राय आंनि जौस्राङाव नुजाफैनो हादों नोङो एसे खोन्थाहरदो दे बबे हालामनिफ्राय बबे जौस्रांनिफ्राय बाक्सानि बाक्सा मा माबानिफ्राय ब्र गुदुंनिफ्राय मा खोन्दो मा बिजाब खोन्दोनिफ्राय मा अबे बाक्सा बबे माबानिफ्राय खन्थाइ सिरिनिफ्राय ओंखारबोदों ब्र सिं खोन्थाहरदो बाक्सा होनदोंना ब्र बाक्साखौ मिथिबाय आङो ब्र ओमफ्राय बबे बाक्सानि बबे खोन्दोनिफ्राय ओंखारबोदों आरोना नोङो ब्र खोन्थाहरदो दे
मासो लागाव अनन थेंक इउ बबे खोन्दो खन्थाइ सिरिनिफ्राय नुजाफैदों मुजुर ब्र एसे लागायना होदोब्रा दे ब्र बबे खोन्दोनिफ्राय ओंखारबोदों ब्र आं नायखां बिजाबाव नायबा मिथिनाय बायदिब्रा ब्र खोन्थादो दे आंहाबो बुहुद लोगो दंलै ब्र बाक्सायावथ' गिदिंला जोब्बाय आङो बाक्सा एरियायाव ओंखायनो ब्र नोंनाव सोंदों आरोना आङो बबे खन्थाइ बिजाबनिफ्राय जोंना मुजुरा ओंखारबोदों एसे लागायना होदो आमबागाव भेरगाव जानायनि आरोना बङाइगाव जानायनि नामजादा नांदो आरोना आं बाक्सा बरमा सिंनि दा बाक्सा बरमा सिं खोन्दोनिफ्राय आरोना नोङो बरमा आतसा आं ब्र बरमायाव र' बोरैबा जायगायाव थांना फैखांबाय आं बोरैबा जागामोन आरोना जायगाया बरमा आं बरमायाव थांना फैखांबाय बरमायाव थांनानै बरमायाव गाग्लुंनानै बरमानिफ्राय डाइरेक्ट हेलिकप्टारजों माबायाव फैदों आङो मा होनना बुंगोन माबायाव सालबारियाव फैदों आरोना लोगोफोर आङो आरो सालबारिनो गिदिंनानै ओरै सिमला मैना फुख्रिनो एखदम गिदिंलाजोब्बाय आरोना ब्र टिउ बिरनानै बरपेटा एकदम उन्दुगामिनो माबा मा होनना बुंखो बोरैबा गामि मोनफैलाबायनानै ब्र आङो ओमफ्राय लागाव दिनैलाय माबोरै जाखोब्रा मुजुर ब्र माबायदि आं आं डिउटियाव दं दे अके ब्र दे थेंक इउ स' माच मुजुर ब्र थेंक इउ रोजा रोजा साबायखर मुजुर ब्र आंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ ब्र जोंना अनसुलि ब्लग सोलिदों हाय लेखा लाइक डान 6 नाउ थेंक इउ स' माच गैयालै रावबो गैया अनसुलि थेंक इउ स' माच गुड इभिनिं थेंक इउ बाय दे ब्र आं डिउटि दं एसे बाय अके थेंक इउ स' माच मुजुर ब्र थेंक इउ दे जोंना अनसुलि ब्लग फैदों आरोना अनसुलि ब्लगालाय बर' रावसो जाखो आं बर'सो सानबाय बर' रायलायबाय रावबो गैयालै नै अनसुलि ब्लग नेयैनो आधा घन्टा बारलांबाय आरोना दोनसैसो आंबो मानसि गैयिनि थाखायनो एमडिएमआ फैदों आरोना मा होनना बुंदों हेल'
एभ्रिवान डाउन राम एमडिएम लै मानसियानो गैया नै बाबाय आङो नेनो आधा घन्टा बारलांबाय आरोना 1 घन्टाया जासिगोन 1 घन्टा नेनायनि उनाव दासो 3 मानसि फैयोब्ला मा साननानै नाय आरोना माबोरै कन्डिसन जागोन दोननोसै आङो थेंक इउ स' माच लोगोफोर आं एलबि दोननोसै आरोना आं मिनिमाम 34 मिनिट नेबाय आरोना आङो लोगोफोर 34 मिनिट नेनायनि उनाव आङो मिलामिसि 7 लाख दान मोनबाय बेनिफ्राय सासे सानै साथाम साब्रैनि कमेन्ट मोनबाय आरोना आं लोगोफोर ओमफ्राय साब्रैनि कमेन्ट मोनबाय आरोना ओमफ्राय थेंक इउ स' माच आं एलबि दोननोसै आरोना लोगोफोर मेक्सेल ब्र'आ लाइक दान फैदों आरोना आंबो अके एमडिएम मिथिदों खामानियाव दं होननानै अके जोंना अनसुलिया बाय दाना अके जों दसे जों दासो फैदों दाना अके र' दसे थाथ'नांगोन ना अके mana oke Sunjit Namdar na MD ma MD oke Sunjit Namdar na अनसुलिजों आंजों बहाबा आमिनावसो दंमोन दारना अके हालौबाय आरोना जोंना मिक्सिला हालौदों ना अनसुलि नामदार ना Michelle नामदार ना अनसुलिया जा मनो जा जमानिखा जा माने जमानिखा ना अनसुलि दाना माइम दे माने एलबियाव बबेयाव लाइक खालामनांगौ ब्र' खिन्थाहरलायनानै बबेयाव लाइक खालामनो माने ब्र' नै जेनेबा मा होनना बुंगोन दे आंनि नोङो लावथबथ' माबा नुवाखै होनबा नों आगदा साइडनि खनायाव नाय नोङो माने मबाइलनि आगदा बे बेटारि थाया होनबा मबाइलनि आगदा खनायाव बे खनायाव मोनथाम 3 डट दं आरोना ब्र' बे मोनथाम 3 डटआवनो नोङो थुना हो आरोना 3 डटआव थुनाय लोगो लोगोनो लाइकनि अपसन फैखायो आरो जुदि नोंनाव लाइकनि अपसन फैथाराखैब्ला मा खालामनांगोन नोङो खेनसे काट खालामनानै नोङो लाइक दान होनांगोन आरोना सनजित मा खालामदों दालाय दाना ब्र' माने आङो दायो आं बङाइगावआव दङ आरोना मिसाखौलाय मा होनो मेक्सेल ब्र' आङो बङाइगावआव दं आरोना ओमफ्राय बङाइगावआव दं नालाय ओमफ्राय आं दायो फैसा दिहुननो थांनो नागिरदों आरोना आं गाबोन न'आव थांगोन फैसा थाइसेबो गैया आंनि आखायाव आरोना एकाउन्टाव माने एकाउन्टावसो फैसा दं नालाय दा आं एटिएम कार्डआव फैसा दिहुननो थांनो नागिरदों आरोना आङो ओमफ्राय
सासे लोगोखौ नेदों आरोना आङो आमाइनि फिसाज्ला आमाइनि फिसाज्लाया फैथ'वाखै आरोना आमाइनि फिसाज्लाया माने बाइक लाना थांदोंलै ओमफ्राय आमाइनि फिसाज्लाया बाइक लाना थांनाया जुदि फैयोब्लानो आङो फैसा दिहुनहैनो थांगोन आरोना फैसा दिहुनहैनोसै ओमफ्राय गाबोन फुङाव उदालगुरि थांगोन आरोना आङो न'आव बेनिफ्राय मेक्सेला माबाया दा थुलिया ओमफ्राय जोंना मेक्सेला मा होनखो MDM दायो नुथाय आंनि LB आव फै दे होनना बुंदों मानो थांदों बङाइगाव ब्र आं माने उदै सानायखौ नायजाफैदोंमोन ब्र आङो बेखौ नायजाफैदोंमोन आरोना गितिका एन बसुमतारी मोनखौ लोगो हमदो आरोना गैया गितिकाया माबा आङो आरो हास्लाबला दायो गितिका मोना माने माबायासैना ओमफ्राय आं माबाखौल' लोगो हमबाय एबिखौ लोगो हमबाय आङो ओमफ्राय गितिकामोननि नाम्बारबो गैयाना आंनाव ओमफ्राय आं दहायसो रायज्लायनाय जादों गितिकाजोंनो माबायाव नोंनि LB आव बेनिफ्राय गैया आरोना माबायावनो खाथि नोंसिना ट्राफिक पइन्ट पुलिस ट्राफिक पइन्टनि ओरै माबा हाबलांनांगौनो ससे हाबलांनांगौनो गितिका मोननिया थांनाय जाला आरोना होमबाबो जायगाखौ मिथिना थाबाय आरोना गितिका मोननिया बेखिनियाव होननानै बेखौल'सो मिथिना थाबाय आरोना बेनिफ्राय MDM आनो कमेन्ट लिरनायखौ बुंदों दादाखौथ' कमेन्ट लिरनायखौ बुंदों आं बारा बुजियासैलै MDM कमेन्ट लिरनायखौ बुंदों मडिस मेक्सआ मा होनदों हेलौ ब्र होनदों आरोना ओमफ्राय MDM मा होनदों अके मेक्सेल होनदों मेक्सेला मा होनदों सफैबाय जोंना मडिसयाबो ना होनदों आरोना के ब्रादारा मा बुंखो अन थेंक इउ मेक्सेला मा होनदों औ नंगौ ना मा होनदों ओं एबिया मा होनखो लाइक होबाय लाइक होदोल' फैनाय जाबाय दे होननानै अके एबि नै बे दाउलाखौ ना नामदाना मेक्सेल नामदों नै निजोना मिजिनाजों हाब नै नुबायना नै अल खालामना होबाय आङो के ब्रादार्स अल खालामना होबाय आरोना अके MDM माबोरै जाखो ब्र होनना ब्र नै नोंखौ साब खालामबाय आङो ब्र नै माबा के ब्र के ब्लक नोङो साब खालामबाय आं साब खालामबाय दे के अल खालामना होबाय के ब्र नेट प्रब्लेमलै नेट प्रब्लेम जादों अके होनदोंना ओमफ्राय थाङालै आं सोलाबा याव ना दाना अके नै हमो नामा दाना आंनासो ना नोंनासो जाखो आंनासो अनन एमआ हेलौ दाना
जोंना नै माथो जाबाय थाखो होनो आं एलबि दोननोसै ब्र' आङो दहैनो होदोंमोन आरोना ओमफ्राय टाइम बारबाय आरोना आं माने बेलेगाव थांनांगौ नालाय ओमफ्राय जोंना अनसलि मेक्सेल गैला होनना बुंदों आरोना ओमफ्राय एम अन नेट स्ल'लै ब्र' होनदों आरोना जानो बहा गरदखो होनना बुंदों आरोना मा होनो मा खालामदों सनजित नार्ना माथो रायलायाबो नामा रायलायनो माने आङो माबायाव थांनो ओंखारदोंलै लोगोफोर टाउनाव थांनो ओंखारदों आरोना आङो टाउनाव ओमफ्राय एमाउआ अन नांदों आरोना थेंक इउ स' माच अन थांनो थाखाय रैमालिया जोंनानै हार्ट होबाय आं हार्टखौ एक्सेप्ट खालामबाय आरोना रैमालिनिखौ थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय थेंक इउ मेक्स अन थानायनि थाखाय थेंक इउ
कमेन्ट रायलां स्किपा जोंना ओंखि सना दासो नामदारा ओमफ्राय अन जायलाया मा खबर सबर माबोरै सन्जय गयारिनो ब्र'नो खबरा बारा मोजां नालाय ब्र' बिदिनो गेजेराव दं आरोना बेनिफ्राय जोंना कानिमा फैदों आरोना हाय सनजित मा खबर होनदों खबरा मोजां कानिगा नोंथांखौ आंनि एलबिआव मसुरकाम बरना लाग्राय जाबाय बेनिफ्राय मसुरकाम आंगोन मा खामानि जाना मा खामानि नाम जाना खामानियाथ' टाउनाव थांनायदो आरोना नेटानो गल गल आंना गरायफबनाय जायगायावसो दं दे लोगोफोर आङो गरायफबनाय जायगायाव थानायखाय नेटा गल गल आरोना थेंक इउ दामदों ओमफ्राय अनामिका माबानि मावन कानिखाय मेक्सेल सना मा खालामदों नोंलायना मेक्सेल मा खालामदोंनो दे एभ्रिवान गाइस नोंथांमोननि फैनायाव आं दसे थाथ'बावनोसै दसे थाथ'बावनोसै आरोना आङो दे ओमफ्राय एम अन ओमफ्राय जोंना एबिया मा होनदों जालालै नामदाना रैमालिया बुंबाय मेक्सेल आंनि ओंखि सना होनदों मेक्सेल आंनि ओंखि सना होनदों आंना रायलायनाया बिराद गोसा जायोलै बाला पात्ता मोना आं माला गोसा जालाङो ओमफ्राय जोंना केके ब्र'आनो अन थेंक इउ स' माच केके ब्र'नि थाखाय बेनिफ्राय दङ एभ्रिवान गाइस मा खालामदों मेक्सेल मा खालामदों मेक्सेला लोंनायनि प्लेनिं खालामदों नामाब्रा मेक्सेल ब्र' थाथ' फुनदों मा होनो थाव फुनदों र'नो थाव फुनदों आदसा होमबाथ' मेक्सेल बरिया फ्रेस दुगैबाय होमबा नोङो मा थाव फुनदों औ दासो आथिं आखाइ सुदों औ नोंलाय रैमालिजों मा खालामदोंनो आं उन्दुगाद्रि नोंलाय रैमालिजों आयौ मेक्सेल सनाया दाउसो थावसो फुनदों बहा
बहा बहाय थांनो नागिरदों दा मेक्सेलफ्राव बहाय थांनो नागिरदोंनो आं उन्दुना दं दा दायो मेक्सेल सना आं खिन्थाब दा गारामाया नांथा मोनदोंलै ओमफ्राय अ होनबा गोसोआ गोजोननाय मोनलायो आंहा नामा बिदि बुंबा गोसोआ गोजोननाय मोनलायो आरोना मेक्सेल ना ब्रना बा बारे मेक्सेल ब्र सनजित माथो नोंनि रावखौनो मोजां खोनाया माबालै आंना नेटानो थाबथा थाबथा जादों आयौ ओंख्रि दाउदै गोसोम दाना रेमालि कानामिका मा खालामदों मेक्सेल आइलाबो नामदों माबा मा होनना बुंगोन एभ्रि वान गाइस गारामायानो नांथा नांथा मोनना दंलै दै सोलायनाय लोंनानै गारामा नांथा नांथा मोनदों ब्र मा बुंनो आरोना ब्र गारामा नांथा नांथा मोनना दङ ओमफ्राय एभ्रि वान गाइस दे कमेन्ट खालामदो ओइ कारेन्ट थांलायबायना कानामिका मा खालामदोंनो मेक्सेल आइ लाभ इउ टु रिमालि जोंना कानिमाया मा बुंखो मेक्सेल सना नै दं ओरैनो एल बि नायदों दा अके ओमफ्राय जोंना कानिमाया बहानिमोनलाय मा जायगानिमोन मा होनदों सनजित उरलाखौ मेगना साहैनो र' एसेनो मेगना साहोनो र' एसे मेगन साहोनो आंखौ आं मेगन सानो रोङालै नांगौ मेगन साया आङो मेगन सानो रोङा ओमफ्राय दे दसे कमेन्ट खालामना होदो जेब्ला फैबाय जेथिया नोंथांमोना आं दहाय आधा घन्टा ओरैनो नेगारबाय आरो ना माबा आधा घन्टा माने 34 मिनिट ओरैनो दैयाव थांबाय दै जिर' दंमोन आरो 34आ ओरैनो दैयाव थांबाय आरो 34 ओमफ्राय कनिमा ओरैनो मानोथो थाया होनदां कमेन्ट गसाइगावनिसो आं सनजिता गसाइगावनिसो आरोना आदसा गसाइगावनिसो होनबा नोङो ओमफ्राय दे सोर सोर दं कमेन्ट खालामदो लाभ साब बरायना होदो दे सोर सोर दं लाभ साब बरायना होजोबदो लाभ साब बरायना हो गारामा नांथा नांथा मोनलायबायलै लोंलायबाय नालाय ओमफ्राय सोर सोर दङ जोंना नोंलाय बहानि सनजित आङो उदालगुरिनि माथो आलफाला गावदों सामब्रा सनजित माथो आइख्लाफ्रा गावदां समायना गावदां समायना होननानै बारा नोजोर दा हो नङाबा उनाव जाहैगोन लांदां ओमफ्राय मेक्सेल सना एल बि होआखै आन्दारना एक्सेल होआखै नामा होनो मेक्सेल एल बि
दहाय 12थायाव ओमफ्राय दाहाय 9थायाव दं आरोना मेक्सला 9थायावनो मेक्सला 9थायाव सिलबिया दा गैला आरोना आं मिस्टेक होदों माथो ओमफ्राय मेक्सेल सना एलबि होआखै मा होनो दा 12थायाव 12थायाव केजि ब्लक हाय सनजित नाम दाना हाय मा ओंख्रि जायामोन नोंसोरो मा ओंख्रि जायामोन नो दालिजों दाउजों दालिजों दाउदै गोसोम दालिजों दाउदै गोसोमनो ओमफ्राय जोंना मा होनना बुंखो आं थानो हागोन ना हायाथाय दा मिथिगोन दा दिनै दाना मेंदों आरोना अके नोंना मबाइला प्र' खिबाय नेट प्रब्लेम मा होनना बुंनो आरोना आं दोननोसै सनजय आं दोननोसै दे जाला थाथ'दो दे आंबो सम जाखालाय दे थेंक इउ स' माच गाबोन मोजां होफिनसै आङो गाबोन न'निबा मोजां होफिनसै फै दसे उन्दुना थाना मोनो मेंदों बहा थांनाय दाना 6 जन दंमोन दोननोसैलै आं 6 जनबाबो